आं जोंनि गामिनि बैसागु फोरबो फालिनायखौ नोंथांमोननो देखायनि मानो होनोब्ला आं आंनि गामिनि बैसागु फोरबो फालिनायखौ नुवाखैमोन मानो होनबा गोबां गामियाव थानानै फैदों थानानै देरदों नाथाय बेबायदि जोंनि गामिनि बैसागु फोरबोखौ फालिनाय बायदि आं जेरावबो नुवाखै आं दा गोग्गानानै लागोन आरोना लोगोफोर आरो बियो गोग्गाथावबो मानो होनोब्ला जोंनिबो गामिनि बैसागुआव नोंथांमोना नुनो मोनगोन बयखौबो माने रंजानाय गोरलैनिफ्राय लानानै बुरि बोरायसिम लागै आरोना आरो बेजों लोगोसे न'खर न'खर हाबनानै आशीर्वाद होनाय बोर बिनाय बोर लानाय आरो बेजों लोगोसे एकदम खाम सिफुंजों गोमसार होनाय जोंनि गामिया बैसागु फोरबो फालिनाया बेबायदि आरोना दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनाबो गोजोननाय मोनगोन मानो होनबा जोंनि गुबै हारिमुखौ जोङो नुनो मोननाय बायदि मोनबाय आरो नोंथांमोनाबो निश्चय मोनखागोन मानो होनोबा बेवहाय जोंनि बर'नि गुबै हारिमुआ बेरखांनाय बायदि जादों खाम जथा सिफुंजों लोगोसे गाननाय जोमनाय दख'ना गोमो फालि गोथां आर'नाइ फालि समायना रमायना सिख्लाफोर लाइमोनफोर आरो बेजों लोगोसे मादैमोन आदैमोन गासैबो रंजानायजों गोमसारजोबदों आरोना दिनै जोंनि गामिया आरो आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन दि जोंनि लाइमोनफोरा गासै 12था गामिनि दङ 12था गामिनि लाइमोनफोर दङ बेवहाय ज' जानानै गामि दरसेयाव खेबसे मोसायो बेबो बाथौ मन्दिराव मोसायो बेखौथ' नोंथांमोननो आङो दाखालिबो फोरमायखादों बेखिनि खोथाखौ ओमफ्राय दिनै जाहैबाय बे न'खराव मोसाफैनायानो जाहैबाय रिजोना बे न'खरनि गेदेमाया जोंनि गामिनि सासे दैदेनगिरिमोन दा गोमोरलांबाय रुंसारि जालांबाय बिथाङा बेनिखायनो नैबे बिथांनि न'आव फैनानै दा जोङो लाइमोनफोरा गासैबो गाजा गोमजायै जेनेबा मोसाफैदों रंजाफैदों आरो न'खराव बोर लाफैदों आरो बोर होफैदों मानो होनोब्ला बिथाङा हारिमु आफादाव गोबाव सम मावबोनाय बे लाइमोनफोरनि दामनाय देमनाय बिथाङानो फोरोंलांनाय बेनिखायनो गिदिर मानजों लोगोसे बिथांनि न'खराव फैनानै गाजा गोमजायै रंजाफैदों जोंनि लाइमोनफोरा आरोना
मोनसे इम्पोर्टेन्ट मोनदांथि बेनोदि आं गुबुन जायगायाव बैसागुखौ 7 days फालिनाय नुदों आरो बेवहाय गोबां फरायसाफोरनि फारसे फरायनायाव खहा जानायखौ नुनो मोनदों नाथाय जोंनि जायगायाव only 3 days फालिनायखौ नुनो मोनबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनबाय स' नोंथांमोननि बायदिब्ला अबे मोनसेया मोजां जागोन बेखौ नोंथांमोननि मोनदांथिखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहर फार्स्ट टाइम बैसागु मोसानाय जोंनि गामियाव ना लोगोफोर दिनै जोंना जोबथि सान बैसागु फोरबो फालिनाय दिनैनिफ्राय जोंना जोबबाय नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो होमबा नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों दा न' गाबागाव थांनोसै बाय बाय